बासुगाव बाजाराव फैदों दिनैहाय एसे नङा दिनै बहुद खारननि थाखाय फैदों बासुगाव नै बावहाय मिस्थि दखान माबा माबि दंलाबायो जाबाय ओंखारलांनि बैयाव मोनसे मिथिं दङ गय जानांसिगोनलै फंबाय हा जोंथ' बिराद सुथिया नालाय ना माबा माबि हरलाबाय थायो लेखायानो लेखा फैगासिनो दङ বাইদ' তামোল খাই যাম আপোনাৰ তাতে বাইদ' নহয় খুৰী তামোল गय जाग्रोनि जेबो लानांगौमोन नै बेफोरबायदि जलि जेबो फानदों माबो मोनो बहुद भेराइटिस बायदि रोखोमनि जे मोनो बे बावहाय जोंनि बाजार नामाथाय बासुगावआव बाजार नङा बाजारबाथ' अयथासार होंगो दोंगो जायोलै ने बाजार आছিলে नेকি যোৱাকালি বজাৰ আছিল না দিনে বজাৰ নহয় আজি বজাৰ নহয় অহাকালিহে যোৱাকালি बिदि आरोखि नै माथो बावहाय मिटिं ना मा जाखो फैदों एसे बासुगाव नै बेफोरबायदि मन्दिर लेखानो लेखा बाबुफोर मा खालामनो बुजिनानै मोनला दमल' हरथारोना मानसिफ्रा